आं सासे 10 नं देबोरगाव बियाबनि उदां बिजाथि जानानै आङो दाख्लिनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव जोंनि देबोरगाव समस्थिनि गुबुन गुबुन गामियाव आङो लोगो हमदों। बिदिनो फिसा फिसा आं मिटिं खालामदों। गिदिरथार जोंबादि उदां बिजाथिया सम्भब जायाब्लाबो आङो गामि दरफा गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लानानै रायजोफोरखौ लिंहोनानै खावलायनायनि गेजेरजों आङो मिटिंखौ खालामदों। थिग बेबायदिनो आं दिनैहायबो सरलपारायाव बेबादिनो आंनि फोसावदिं मेल आं लाफैदों। प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बायदि बायदि गोबां जोंनि आफादफोरनि दैदेनगिरिफोर आं लोगो मोनदों। बिथांमोनहा आंनो खोथा होनदों जे नोंथांनो माने भट होगोन होननानै। दा आङो गोजोननाय मोनदों। उल्थापानियावबो आं सेम बेबादि प्रसेसैनो हाबबोदों। बर', गरखा, आदिबासि बिथांमोनहाबो लोगो हमदों। बिथांमोनहाबो खोथा बुंदों जे जोङो प्रमद बर' सोरखारखौबो नुबाय, हाग्रामा सोरखारखौबो जों नुबाय। जोङो दिनैहाय गासिखौबो नुजोबनायनि उनाव जोंनो मोनसे गोदान सोलायनायखौ जों लुबैबोदों। बै थांनाय समाव परिबर्तन सरखारनि दरखार बुंदोंमोन, खिन्थु दा परिबर्तननि परित्राननि दरखार होननानै बुंदों। परित्रान बेनिफ्राय उदां बारग'नोसो रायजोफ्रा लुबैदों। दा बे बाथ्राखौ जोङो नोजोर होदों, आं नुदों। बे बाथ्राया दिनै जेरैबो गोमसारदों। आप टु दिनैनि दिनाव सनितपुरसिम, क'क्राझार, गसाइगाव, श्रीरामपुरनिफ्राय गसाइगावसिम परिबर्तननिफ्राय परित्रान मोननो थाखाय जोंनो उदां बिदासिखौ दरखार होननानैसो दिनैहाय गाबख्रावदों रायजो राजाफ्रा। निस्सय आं देरहासार जागोन, आं बेखौ गोख्रोङै गावखौ बुंनानै लानाय। गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा बुंनो सानोदि जे नोंथांखौ खम सम 1000 2000 भटल' मोनगोन होननानै बुङो, बे बिथिङाव मा फोरमायगोन? बेथ' प्रेडिक्सन, गावबागाव आदुवा प्रेडिक्सन। प्रेडिक्सना मालाबाबो 100% जाफेरा। आं दिनै बुंगोन आङो जेन'बा माबा पारसेन्ट मोनगोन, मा होनो 80% मोनगोन, 60% मोनगोन होननानै। आं गोदो इलेक्सन गेलेजेननायनिफ्राय खोनाजेननायनिफ्राय आं थाबोदों सासे मानसि गिदिर मानसिजों। इलेक्सना जै प्रसार जाबाय, बे प्रसार जाजेननायनिफ्राय रिजाल्ट मोनजासिम बेयो दानजाब दानख' बायदिसिना खालामो, खेबसेबो जाफेरा। आंहा बेबायदि अंखखौ बारा हिसाबबो बिसासबो खाथिगारा। ओंखायनो दा मोनसे खोथा, आङो 100 मोनो 200 मोनो बे गिदिर खोथा नङा दै, बा आं देरहायो बेबो गिदिर खोथा नङा। दा बेखौ मोनना सानना लाथों, आंनिफ्राय रायजो राजाफोरनि आवाजआ मा मा ओंखारगोन, रायजो राजाफ्रा दिनै मा लुबैदों, बे लुबैनायनि आवाजआ आंनिफ्राय मा ओंखारदों, मा ओंखारगोन, बेसो गिदिर बाथ्रा। देबोरगाव बियाबनिफ्राय जिहेथु नोंथाङा बिजाथि देरहासार जायोबा रायजो राजाफोरनि थाखाय मा मा खामानि मावनो आखायाव लादों? गिबियावनो आं अनलायनाय, फोथायलायनाय, सहायलायनाय आरो सोरगिदिं जौगाखांनायनि आं खामानि मावगोन। बेनो आंनि मुल लक्ष्य आरो उद्देश्य, आरो आङो बिदिनो खामानि मावलांगोन।